खुलुमबाय। दिनै 6 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। बेनिनो लोगोफोर, आं राशिफलखौ फरायनायजों लोगोसे आङो जिहेतु लिरफायोमोन। बे लिरफायनायनि जाहोना बेनो जे आंनि मबाइला दा समाव एसे प्रब्लेम जानानै दं लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला मबाइला एसे फुरानायानो जाबायना, दा समावथ' आंहा जेबो मोजां जिनिस गैथ'वा। बिनि थाखायनो आङो बे मबाइलजोंनो सोलिथ'नांगौ जानानै दं लोगोफोर। दा जेब्लानाखि आङो एसे थिग जानाय बायदि मोनगोन, एसे हानाय बायदि मोनगोन, अब्लानाखि आङो लिरफानो नाजागोन। आरो जुदि हायाब्ला आङो बेबायदिनो फरायलांनांगोन लोगोफोर। जेब्लानाखि आंनाव मोजां जिनिस फैगोन अब्लासो आङो गासिबो थिग खालामनो हागोन। फैदो दानिया लोगोफोर, दिनैनि राशिफोरखौ फरायना खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। गोख्रै थिरांथा दाला। खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। बृष राशि। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। गोरोन्थि गैयै आखुआबो खहा जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा गुफुर। मिथुन राशि। नाङै खरसाफोरखौ एराय। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। कर्कट राशि। हरखाब मुलाम्फा जानो हागौ। जायखिजाया थालांनाय खामानिया आबुं जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा गुफुर। सिंह राशि। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। गावखौ फोथायनाया बांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा सना गाब। कन्या राशि। खरसाया बांनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। तुला राशि। आय बांनायनि नेरसोनफोर दं। गोसोआव मोनसे गोदान थुलुंगा थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गलाफि। वृश्चिक राशि। दाहार लानाय रांखौ हरफिनगोन। मोजां खौरां मोननो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। धनु राशि। रां थिसननायाव सांग्रां राहा ला। ध्यान आरो गोसोनि साननाया मुलाम्फा गोनां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोमो। मकर राशि। आय आरो खरसानि गेजेराव मोनसे समानथाय लाखि। बिथांखिफोरा जाफुंसारगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, गाबा गोसोम। कुम्भ राशि। मुलाम्फानि थाखाय गोबां खाबुफोर थागोन। हरखाब दावबायनायनि जाथावना। खाफाल गोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। मीन राशि। थालांनाय रां मोननायनि जाथावना दं। नोंथाङा सिंनि गोजोननाय मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा पार्पल। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।